what's up, I'm back with you another video. So दिनै जों बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थांगोन. And first of all, very good morning for me or maybe for you. जेखियानो जा जों दा क'क्राझार मोनबाय आरो दा जों फ्लाइअभार बारगासिनो. Okay, so नायलांबाय थादो आरो माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय. Thank you. नङा आइ स्कुटिजों माबा गेबे आंखौथ' नुखाया र' Enjoy your life and every moment. दस बोसोरसो फोथाराव हाफ बिल्डिं जाजोबगोन नाय नंखाय स्कुटियावनो दं नोंसोर दे जाथ'बायलै लाजिबाय आं ओके जों मा दा थांगासिनो बावखुंग्रि हाजो गाखोनो थांगासिनो थांगासिनो आरो बिदिनो मेन गेटखै हाबबाय आरो जों मेन गेटआ बेनो दा मेन गेटआ दंबावो मेन गेटआ होमबालाय दंबावोसो बैयाव फांसन आरो ने होनदों आंलाय आरो खुखागोन आंबो नै जाखाला गरमानो हाव मोनजोबखाबाय गरमा नलबारि पाइपेड वाटार साप्लाइ मेन गेटआ बेनो बावखुंग्रि फेस्टिभेल हेलेमा दैया फ्रि दैखौ फ्रि होदों आरो बेयाव दै लायनो र' दै साइडनिफ्राय फै खालिखाय थांखाबायबो आंखौ लोंखाथारसै जों दा बावखुंग्रि फेस्टिभेल नायफैदोंलै क'क्राझाराव आंना सेकेन्ड टाइम नैबे लोगोना फार्स्ट टाइम दा गाखोनाय आरो सानदुं गाखोनो हागोन नालाय जेबो बाथ्रा गैया टुरिजिम माबाजों लाफादों बैसागासिनो बैयाव बे सिम्बलखौ एसे आन्दाज मोननो मोना गायकफोर फैदोंना फैयाखै हा सिम्बला एसे आन्दाज मोननो मोना अबे ओइयो बे बेल थाङोना गोमो गोथाङा इसेसो फैसा होआखै बे स्पन्सार टाइप स्पन्सारफोर नोंसोरखौ नायजोबना गावनो खननो हाथार आरो ओमफ्राय गोसोबा मालाय बक्स जानाय खाथियाव लोंनांगौ हेब्ला
बेसेबां नाङा दङ बेयावनो दङ रा मानसिया दे लानो हाजार कि बेसे गोजौ गोजौलै बिराद गोजौ मानबाय हानाय नङालै सोरदा हानाय नंला फुजारा होगोन हा फुसेनिफ्राय औ आरो नै जर' जाहाज सिदा हानाय नङा इयाव बेखौ लाग्राय आं भिडिअ बानायसै Pergi, jago. Lanjut. Ngapain nak di jiwa di kos tu ngapain? Kali. Kakela. Jiwa sepiro kali. Khusus nih bos. Jodoh. Ini. Hah? Hananggo. Hai Prinsau. Hai. Tolpina bodongan. Angko lalai. गाखोनो हागोन हाया दाउसो आइस' नायलाय सेन्देलजों फैदों फाग्ला हाजो गाखोनो हागोन हाया दाउ गोजौसिम थांनांगौ फ्रा सिबाय इउटुबार नामा नोङो आंनि एसिस्टेन्ट केमेरामेन दे जागोन दे होमबा नायलाय मनि दा दैखौनो बायनांला जों दैखौनो बायनांला होमबा लोंलाबो ना मा होनदों दा बेसे नागा दैखौनो बाखाबाय दा केन्देलजों सौदों होमबाबो Aku kira aku. Yeah, drone. I'm very tired. Oh, pemain ku dulu ya, saya on peti. juga mau ditna juga mesti kalau mana sudah Madreli Masih kusum nilai. Masa kena berat cuma berkali Hatar kenal deh. Bersibang kusum. Bangsi nakat ini. Nilai. Goजौथार बावखुंग्रि Amargon bingung gaखोथारगोन रथाय खालामनो ओइ फैगोन बोसोराव फैनांगौब्रा जाहा गोसोआव ओंखारजाबावनोसै सुवादफ्रा गोसोआव मोनसे साननाय लाखादो नंगौ नालाय मानोथो फैफिननाय दा जों दिरुङाव हमै हमै थांसै एबार
गोलोमजोब्बाय मेंजोब्बायबो मनियाथ' गाखोनानै मोनलाय मटुआ गाखोला बेयो मटुआ सेल सेला जाखाबाय आंनो नै बायदि सिदोब सिदोब मोनजोबलायबाय गोलोमनानै सोर अबेसिम सहैखोमोन नों अबेसिम दहाय थाथ'नायसिम सेन्देला जलांजोबसै नामालै आंनालाय सेन्देलसो गानबोबाय जुथा गानबासै आयौ गोजौ दंबावोसो जाला नै दा ससे सर्टकाट लादों ओरै बिराद भिरमोन ओंखायनो दसे ओरै फैबाय थांनानै ओरै बारस'नोसै आरोना हौवासुंसुं Seger. Ma बोर बिदों फंबाय सोर नोङो आं थांला फैदोंलै दहाय मा बोर बिदों बा बोर बियाखैलै जेबो बोर बियाखै ओरैनो खुलुमनानैल' आं बोर बिनोसो फैलै मेना बैयावसो थिखिन सेराव नंगौ नामा औ जौ लोंनानै मा बेखायनोथ' मा खुलुमबावलै उदांगा सासेया गलासोलैबो बाथिया लेहर गाखोथारनांगौ जा हिन्जाव फैनांगोनलै गार्लफ्रेन्डफोरजों औलै बिसारिया जाय राति नापाबो ना दिबो खुलुमगोन नामा आंबा खुलुमनांबाय ओरैनो गैलाब्रा दा मोनथारसै होनलै गिनांला बे दालां दं बैयाव गोसोखौ बुरखायनांगौब्रा मोनथारसै होननानै बिदिसो जानांगौमोन लामाफ्रा एसेबां थिया सानाखैमोनलां हमथाग्रा दिरुं होजोबबाबो जाबायमोन दहायनि ओइ ससेयाव दिरुं दंमोन ना आरो मानसिया हिनजाव लानांगौ फोरावनो खस्थ' गैनि खस्थ' आयु हाबाब आखाइ हमथा सयथि हेलमेटखौ लाबोआबाबो जासिगौमोन आंबा फैसा नासो गारबावदों लाबोफादोंमोन नामा हाला आंना गिसि Salah
दंबावो थिनथाला ओरैनो साखायल' खेबसेला मन्दिर दं बहा थांगोन एथ' बियाव मानसियाव दे हा बहा थांनो नागिरखो बहा थांनो नागिरखो बेबो फाग्ला सासे रोंगौथिया दे फैबावबाय डाबल जाबाय दे बेयावनो गाखोगोन दे होमबा दे लाहरलै मोनसे ओरै दालाङावसो लानांगौलै दालाङाव मानसिफोराना थिग दंबावोब्रा मोननै जाबायलै नायथारनोसै बारस'लांनो हागोन ना हाया ओरै डाइरेक्ट हाजो गाखोनानैब्रा बेनो नामा मा होनदोंमोनलाय जानो बावबायलां बावनासा थाग्रा ना मा होनदों गाबोन 12थासिम मोनलां फाग्ला डाबल जाबा सानना नाय नों 1 किल'मिटार गाखोगोन आं र' इन्ना गुदुं ने मा केमेरा नायनो ओरैनो नोरै सेन्टार जासो दे फुनोसै होमबालाय này giờ là đi hay không được chứ mà lại nước là đứng ra buồn ra về à thôi vì chị chụp thật thế này đi là Dia Baunasar ni nosari dia. Ha? Jeneबा बाउनासाबो थायो आरो ने? हा. दा जेनेबा दंना गैया दा जिखुनु mau hai đứa người được vào chụp rác tôi rồi học được chẳng số nào là tôi còn दा ओंखारफिनगासिनो जिखुनु जाया नुबाय जानांगौ नोंसोरो माबायदि आरो माने मेन थिखिनिखौ थांबावाखै दंबावो एसे गोजानबाव जेननायाव गैया गाखोथारगोन गोबां दिनैसो फार्स्ट टाइम फैनाया उन्दुनानैनो थाबायनानै सेलसेला जाजोब्बाय हाजोनिफ्राय माइजि नुयो भिउ खोन्थानो नाजानि आं गोसोनायबो मोन नामा सयथि होमबालाय आं उमुखाखौसो बिगोनलै
Gusne boleh nama? Gusne jauh mana le? Gusne jauh mana? Oh. माबाखौ सिबिगोन आं होमबालाय गेम स्कुल जासिगोनलाय गेमस्रि नङा आसार दाकाफोर ओइ थांखांबाय गैया थाबोजोब्बाय जोंल' नोंसोरो इखि थाङाखै दा गाहायखि थाङाखै दा बावना साहा माबाग्रानियाव मानो थाङाखै जानांगौ गुदुङाव गैया इसोर थाबोजोब्बाय खाला गाहायाव थांबानो लोगो मोनगोन नों हारसिं मा नाम होनदों मिस्टार थुलुंगा ओइ दे होमबालाय थांलाबायनि नों हारसिं हारसिं ओइलाय दङ दे दा जों बेयाव दसे रेस्ट लाथ'दों एकदमबारे मेंनाया हाथारलामोन आरो माने फाइनालि मोनहां दासो मोनथारसिगोन हाजो गाखोग्राफ्रा खम सेल-सेला जालायलै बे गथ'फ्रा ओमफ्राय आयौ उन्दैयानो जायनो फार्स्ट सहैनांगौ इसोरथ' खारोसो बाथोलै फंबाय थौ दाउखो दैखौ बिदिनो फाइनालि बेनो थिखिनिसिम लास्ट बाथौ मन्दिर नामा इयो बोर बिदो मा बिनो Okay, so लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बेखौ हाजो गोजौनिफ्राय लानाय जादों जा फांसन नुदोंमोन बियो बे जायगायावनो जादों बेनिफ्राय नुहुरो आरोना आरो you know the drill, like the video and comment and I'll catch you later. Bye.